गिबिसिनथाराव आङो दिनै बाव नुजाफैनो हानाय बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावग्रोबाय। दिनै बे जिरामपुरनिफ्राय बलमझरा एसएसबि बाजारसिम जाय राजा लामा जों लागोनि रायजो राजा हान्थिनो थाखाय सुबिदानि थाखाय मावनानै होबाय, मावफुंनानै होबाय। बेनि थाखाय आङो गिबिसिनथाराव प्रमद बर' सरकार, प्रमद बर' बिथांसिम जोबनो गैयै साबायखर बावहरबाय। मानोना जुग जुग जोङो बे गामियाव रायजो जानायावहाय अखा बांखा दैज्लां बोथोर सफैबाथाय गोगोम खस्थ'नि गेजेरजों हान्थिनांगौ जायोमोन। बेनि आगोल BPF सरकारनि आमोलावहाय 70 बोसोर बारग'लांब्लाबो गोग्लैसोना थानाय जोंनि बे गामिखौ खनसेबो मेगन नोजोरजों नायाखै, अननायनि नोजोरजों नायाखै। जायनि थाखाय बलमझरा गामिनि रायजो राजाफ्रा दुखु सैनानै बे लामाजों हान्थिनांगौ जादों। दिनै UPPL सरकार एबा प्रमद बर' सरकार बिथांमोन फैनानै जोंनि रायजो राजानि दुखु खस्थ'खौ नुनानै बिथांमोननि नाजानायाव, बिथांमोननि हेफाजाबाव जोंनि बलमझरा रायजो राजानि थाखाय दिनै बेबादि मोजां फिस लामा दानायजों, फिस लामा होनायजों जोंनि थांलाय फैलाय हान्थिनायावहाय मोजां सुबिदाखौ खालामना होबाय। बेनिखायनो आङो बलमझरा गामिनि जानानै, गामि रायजो राजानि जानानै UPPL सरकार एबा प्रमद बर' सरकारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय जोबनो गैयै धन्यबादखौ आं जासिबाय। गासै बेसेबांसो लामा? बे लामाया एप्रक्सिमेट 6 किल'मिटार जागोन। दैज्लां बोथोरावथ' बेखौ रायज्लायजाया, ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनांगौ जाहैदों। दैज्लां बोथोर सफैबानो लामाया सफा जनानै थायोमोन दै बारग'नायजों। नाथाय दिनै सरकारा, UPPL सरकारा बेबादि मोजां लामा बानायना होनानै मोजां सुबिदाखौ खालामना होबाय।